खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बड'लेण्डआव इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ ज' जायोब्लाबो जोबोद मोजां जागोन आरो बेयाव बिजेपि दोलोआ जेबो खहा जानाय नङा आरो बियो मोनसे गोदान बाथ्रा नङा, मानोना बिजेपिआ हारसिङैनो जेब्लाबो राजखान्थि गेलेबाय थादों। बे बाथ्राखौ लानानै दायो खौरां बिजोङाव फोसावबाय थानायाबो मोनसे नंखाय, मानोना बियो मोनसे निउसआनो नङा। बे बाथ्राखौ बुंदों आथिखाल आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंनाय बाथ्राखौ लानानैनो दायो गोबांथार खौरां बिजोंफोरनि खौरांगिरि बिथांमोनहा थारैनो बिजेपिआ बिटिसिआवबो दखल खालामसिगोन होननानै बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोन्दोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंदि थारैनो बड'लेण्डआव बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलो मोन्नैबो जुदि ज' जायोब्ला जोबोद मोजांसो जागोन आरो बेयाव बिजेपिआ जेबो खहाबो जानाय नङा होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बाथ्रा बुंनायखौ जोङो बयबो गनायो आरो गासै रायजो राजाफोरानो बेखौ रावबो बायदिसिना सानालाबानो बिथांनि बाथ्रा बुंनायखौ बयबो गोसो होनांगौ आरो बिथांजों हेफाजाब होनांगौ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिसिनि कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला साननैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा भारतनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारिफोरनि गेजेराव गुबुन गुबुन हारिजों सोमावसारग्रा दैदेनगिरि बिथांमोनहा गासैबो जेखि राजखान्थि दोलोआवनो थाया मानो बयबो बर' हारिनि स्वार्थनि थाखाय खौसे जानानै आवगायनांगौ। बेबायदि बाथ्रा बुंनायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाजारि बिजोंनि गेजेरजों गुबुन गुबुन सुबुंफोरा बायदि बाथ्रा बुंनाय बायदिनो मैयाबो बिक्रम दैमारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों, जेराव बिथाङा बुंथिनानै होदोंदि थारैनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौआ प्रमद बर' आरो आसाम सरकारनिमोन, नाथाय बे समाव बिथांमोनहाबो मावफुंनो हायाखै। बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ बिथाङा इनडाइरेक्टलि हांख्रायदों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौबो बयखौबो बिटिसिखौ बासायनो थाखाय खौसे जानो हांख्रायदों आरो बे हांख्रायनायखौ जों बयबो रायजो राजाफोरा गनायनांगोन आरो बयबो खौसे जानांगोन होननानैबो बिथां बिक्रम दैमारी बिथाङा बाथ्राखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिदेरनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ जोङो रावबो बावा आरो बिथांखौ बावनो होआ, मानोना बिथांखौ बर' हारिया बावनाय मानि बर' हारियानो पाप खामानि मावनाय। बेनिखायनो बर' हारिखौ जोङो माब्लाबाबो बावनो होनाय नङा। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि गोसोखां सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजानफैदोंमोन बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोबांथार दैदेनगिरिनि अनगायैबो बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे गोबांथार एमएलए, एमसिएलए आरो एमपि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ मोजांथारै जाफुंसारहोयो होनना मिथिनो मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ जोङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा आरो बुहुमाव बिथांनि मावनाया जोबनो गैया आरो रावजोंबो रुजुजाया। बेनिखायनो जोङो बिथांखौ माब्लाबाबो बावनाय नङा आरो बावोब्ला बर' हारियानो गोबांथार पाप मावनाय जागोन होनना बिथाङा बुंथिनानै होदों। रायजो राजाफ्रानो जोंनि बिमा बिफा, रायजो राजाफ्रानो जोंनि बिदा फंबाय। बेनिखायनो रायजो राजाफोरनि खहा जानाय माबा मोनसे जों जेबो खामानि मावनाय नङा। रायजो राजाफोरनि थाखायनो जोङो आरो रायजो राजाफोरनि थाखायनो जोङो राजखान्थि खालामनो फैदों।
नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया बर' थुनलाइ आफादनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। जेराव प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आथिखाल राजखान्थि थासारिखौ सोंनाय बाथ्राखौ नोजोर बोनानैनो बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनि मुलाम्फा जानायनि थाखायनो राजखान्थि खालामदों। रायजो राजाफोरनि खहा जानाय मोनबो खामानि मावनाय नङा। मानोना रायजो राजाफोरनि गेजेरावनो जों थायो आरो रायजो राजाफ्रानो जोंनि बिमा बिफा, रायजो राजाफ्रानो जोंनि बिदा फंबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनाय बिजेपि राजखान्थि दोलोआ हारसिङैनो राजखान्थि बिसायख'थि गेलेगोन होननाय बाथ्रानि सायाव बिथाङा बे बाथ्राखौबो बुंथिदों। थारैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि हारोंथाइखौ नायनानै बिसायख'थि गेलेखायो, बियो गोदान बाथ्रा नङा। नाथाय सिङाव जोङो जेबायदि थांखि हाबाफारिफोर लानानै खामानि मावदों, बेयो रायजो राजाफोरनि थाखायनो जागोन होननानै बिथाङा बुंथिदों। डक्टर ममिता देबनाथखौ खास्रि-बिस्रि जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ नोजोर बोनानै गासै हादरनाङैनो दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन सुबुंफोरा बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों सोमावसारनायखौ नुगासिनो दङ। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो मैया ओनसोलनि गोबांथार सांग्रां सुबुंफोरा बे हाबाफारिखौ लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना बेलासि समाव गासै क'क्राझार नाङैनो क'क्राझार सोहोराव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिखौ नुदों। थांखिया कलकातायाव दाखालि साननैसो सिगां डाक्टार ममिता देबनाथखौ खास्रि-बिस्रियै जिनाहारि खालामनानै सोरबा सिनाय मोनै सुबुङा बुथारदोंमोन आरो बे बुथारनायनि थांखियै बिथांनि सायाव थार बिजिरनाय मोननो थांखियैनो अदेबानि दायनिगिरिखौ हमनांगौनि दाबिखौ नोजोर बोनानैनो बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि बिथां प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानानै दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै आयेन बायदियै साजा होनांगौ होननानैबो बिथांमोनहा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गोबांथार आइजो माहारिफ्रा बांसिनै सिरियै हानजा सुरनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिएसि समनि इएम आरो बिटिसि समनि बारग' एमसिएलए हेमचन्द्र ब्रह्म बिथाङा बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हेमचन्द्र ब्रह्मआ पदबतजरा जिल्लानि सिङाव थानाय भायखन्दारा गामिनि सासे थागिबिमोन। बिथाङा गोबां समाव बिटिसि, बिएसि आरो गुबुन गुबुन समाव एमसिएलए जाबोनो हानाय बिथाङा दायो गावनि गोब्राब बेरामाव गोग्लैनानै थादोंमोन आरो बे गोब्राब बेरामाव गोग्लैनानै थानायनि उनाव मैया हरखाबै बिथाङा 9:50 रिंगायाव बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा 1 नं पदबतजरा बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबांथार हाबाफारि मावलांदोंमोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला हेमचन्द्र ब्रह्म बिथाङा रुंसारि जाजासिमाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो सिडाब्लिउसि नि सासे सोद्रोमामोन होनना मिथिदों। मख'जाथावदि मैयानि बिथांनि गोथै सोलेरखौ बिदाय होनाय हाबाफारियाव गुबैयै आसामनि मन्त्रि उर्खाव ब्रह्म, इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिथांनि गोथै सोलेरखौ बिदाय होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों होननाबो मिथिनो मोनबावदों।